बर' बिजोंजों फरायना सा 23 मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानाय फरायसाफोरखौ अदालगुरियाव फरायदों। बर' हारिनि माहारियारि सिनस्रि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंखौ बुहुमाव सिनायथि होनाय आरो फेहेरनाय थांखिजों गुनगोनां सोलोंथाइ मावथांखिखौ बिथा खालामना नांगौ समाव बायदि हाबाफारि लानायखौ नुनो मोनबोदों। अदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेंखनाव थानाय अदालगुरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनैनि सानाव ओनसोलाव सुबुं दोहोन सोरजिनाय थांखिजों दखरा आफादनि सिङाव थानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय थुलुंगाखां हाबाफारि लानाया दिनैनि सानाव जोबनानै थांनायखौ नुनो मोननाय जायाखै। दिनै फिन देग्लायनि मेट्रिक आनजादाव गावनि आंगो बिमा राव थामहिनबा बर' बिजोंजों फरायना सेथि मासि लानानै उथ्रिसार जानो हानाय सा 23 फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों अदालगुरि हिनजावसा गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव थुलुंगाखां बरायनाय हाबाफारि लानायखौ नुनाय जादों। उदालगुरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै 2024 मायथाइनि सेथि मासि आवग्रिनो हानाय फरायसा आरो फरायसुलिफोरखौ जों दिनै बरायनाय हाबाफारि लादों उदालगुरि गार्लस हायार सेकेन्डारि स्कुलाव। दा बे समाव थांनाय बोसोराव UN ब्रह्म एकाडेमि स्कुलाव जों सा 15 फरायसा फरायसुलिफोरखौ बरायदोंमोन। देग्लाय जोङो नैबे बोसोराव 23 फरायसा फरायसुलिफोरखौ बरायनो मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनदों। जों थांनाय बोसोरनि रेकर्डखौ नायोब्ला 15 निफ्राय नै देग्लाय सा 8 फरायसा फरायसुलिफोरा एसे बारायनायखौ नोजोर बोनानै जों जोबोद गोजोननाय मोनदों। बे समाव दिनैनि हाबाफारियाव जि बरायनाय हाबाफारियाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि बिकास बड'सा सारखौ जों दिनै बे हाबाफारियाव मोननो हादों। बे समाव आं उदालगुरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै मोनसे मेसेज होनो नागिरदों। जाय बिथांमोना दिनै जों बरायजानो मोनबाय बिथांमोननि गेजेरजोंनो फैबाय थानाय समाव जाहाथे बिनि बांसिन जों बरायनो मोनगोन बेखौ जों दखरानिफ्राय आसा मिजिं थिबाय। दा बे समाव आं जों बाहागो लादों उदालगुरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि बिथाङाबो जों बाहागो लादों। दा बे समाव नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जाहाथे फैबाय थानाय समाव गासै जोंनि दखरानि बेन्दोङाव थानाय फरायसा फरायसुलिफ्रा जाहाथे गोसो होनानै फरायनानै जाहाथे बिनि बांसिन मासि आवग्रिनो हायो सेथि मासि आवग्रिनो हायो बेखौ जों मिजिंथिबाय। जों आसा खालामदों जिहेथु जोबोद खामानि होदों जिहेतु जों थांनाय बोसोराव 15 फरायसा फरायसुलिफोरखौ जों बरायनो मोनदोंमोन। देग्लाय 2024 मायथाइयाव 15नि बांसिन 23 फरायसा फरायसुलिखौ बरायनो मोननायानो जोंनि थाखाय गोग्गानाय जिहेतु जों बारायदों। आसा खालामबावदों जों फैबाय थानाय बोसोराव बिनि बांसिन 40-35 बेखिनि फरायसाफोरा आरो बिनि बांसिन जाहाथे जों मोनबावनो हायो बेखौ जों आसा खालामदों। जों उदालगुरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोबां खामानि मावदों। जेरै जों न'खर न'खर थांनानै हम भिजिट खालामदों थुलुंगाखां होदों जाहाथे मोजां फरायनानै सासे मोजां मानसि जानो हायो बे थांखिखौ लानानै न'खर न'खर थांनानै जों खबर लानाय बे हाबाफारिया बोसोरफ्रामबो जाबाय थाखायो। देग्लायबो जों गोबां न'खराव थांनानै हम भिजिट खालामनायनि गेजेरजों जों मोनदांथिनो हायोदि बिथांमोना दिनैनि समाव सेथि मासिखौ आवग्रिनो हादों बिनि थाखाय जों गोग्गानाय मोनदों। बेनो फोरमान जायोदि गोबां जोंनो फोरोंगिरिजों लोगोसे दिथागिरि बिथांमोनाबो जोंनि जि थुलुंगाखां होनाय हाबाफारियाव बिथांमोनाबो जोंखौ हेफाजाब खालामदों आरो जाय फरायसा फरायसुलि बिथांमोननि दिथागिरि बिथांमोनाबो जोबोद जोंनि सायाव साबायखर बावदों जिहेतु जों बिथांमोनखौ थांनानै जोंनि जि थुलुंगाखां होनाय बे हाबाफारिखौ जों मावफुंदों दखरा हिसाबै। बिथांमोना जेबो नार्भास जानायनि खोथा गैया जिहेतु नैथि थामथि मोनदोंब्लाबो बिथांमोना बिनिख्रुइ फैबाय थानाय समाव बांसिन जाहाथे गोजौ सोलोंथाइ लानो हायो
बेखौ बिथांमोननि सायाव जों दखरा हिसाबै फोरमायहरबाय जाहाथे नारभास जानायनि खोथा गैया आरो फैबाय थानाय जि इयुन जोलै दा फरायफुबाय थानाय जि थाखोआव फरायनाय बिथांमोनखौबो जों बे समाव खावलायदों जाहाथे देग्लायनिफ्राय लानानै नैबे समनिफ्राय लानानै जाहाथे मोजां फरायनानै फैबाय थानाय HSLC आनजादखौ जाहाथे सेथि मासि आवग्रिनायजों लोगोसे गोबां मार्क्स लानानै जाहाथे बिथांमोनाबो फरायो आरो मासिखौ मोननो हायो बेखौ जों मिजिंथिदों। गोजौ सोलोंथाइ लानो गोसो जानाय HS आनजाद उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। जारागुरिनि गबिन्द बसुमतारी कलेजाव BSAT सेमेस्टारनि थाखाय फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय BSAT सेमेस्टारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गबिन्द बसुमतारी कलेजाव। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि जानाय क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जारागुरिनि गबिन्द बसुमतारी कलेजा फरायसाफोरनि थाखाय एसेल' फिसावनो फरायसाफोरनि थाखाय मुं थिसननाय खाबु लानानै फैदों। गिबि मुं थिसनगोन 100 फरायसाफोरनि थाखाय माखासे स्पेशल अफारजों लोगोसे गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन होनाङै क्लासफोर जेरै स्पकेन इंलिश, सेल्फ डिफेन्स, कम्पिउटार कर्सनि खाबुजों लोगोसे फरायसाफोरनि कलेजाव थांलाय फैलायनि थाखाय बेसेन होनाङै बास सिबिथायनि खाबु होनाय जायो। गबिन्द बसुमतारी कलेजा फरायसाफोरा गावनि गोसो बायदियै साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे गोबां थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनि खाबुखौबो फरायसाफोरा मोननो हागोन आरो बे खेबनिफ्राय गसाइगाव फरायसालिमानि सिङाव फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद मिरु एबा आनजाद होनो हागोन। बेनिखायनो गोदानै HS आनजाद उथ्रिनाय फरायसाफोरा गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव बाङाय बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां खाबुफोरजों गोजौ आरो गोग्गो सोलोंथाइनि खाबुखौ लादो। बांसिन मिन्थिनो थाखाय 9101784754 7002271929 970668087 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो।